हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय दे लोगोफोर नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर दिनैहाय आं नोंथांमोननिसिम मोनसे बर'नि आबुं सावथुननि सायाव आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर नोंथांमोना बेनिखायनो जायफोरा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय नोंथांमोननिसिम मिस्टार ग्रेजुएट बर'नि आबुं मोनसे सावथुननि सायावहायनो नोंथांमोननिसिम आपडेटखौ होनो सानदों दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' बे सावथुनखौ पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 4 सिम गोबां सुबुंफोरानो एबा गोबां मानसिफोरानो नायखाबाय जानांगौआनो दे लोगोफोर दा नोंथांमोना पार्ट 5 खौ नायनो थाखाय जोबोद एक्साइटेड जाना दं नङा होमबा लोगोफोर लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबां मानसिफोरानो मिन्थिया जानांगौ बिथाङा 1 वीक बा सप्तासेनि गेजेरावहाय जे नोंथांमोननिसिम भिडिअखौ इउट्युबनि गेजेरजोंहाय मानो रिलिज खालामना होयो होननानै एक्चुअली लोगोफोर बिथांनो रिलिज जानानै थांनाय पार्ट 4 आव जुदि 2 लाख प्लास भिउसआ थाबैनो जुदि फैयो नोंथांमोना अब्लानो नेक्स्ट पार्टफोरखौबो थाबैनो नुनो मोनगोन दे लोगोफोर एक्चुअली नोंथांमोन बिथाङा मोनफ्रोमबो भिडिअआवहायनो 2 लाख प्लास भिउसखौ फैजानो नोंथांमोननिसिम लुबैदों दे लोगोफोर जेब्ला लोगोफोर बिथांनि रिलिज जानानै थांनाय पार्टफोराव जुदि 2 लाख प्लास भिउसआ फैयो अब्ला नोंथांमोना थाबैनो भिडिअफोरखौ नुनो मोनबाय थागोन दे लोगोफोर बेनिखायनो लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 4 सिमखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्मा इउट्युब चेनेलाव थांनानैहाय नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो नेक्स्ट पार्टफोरखौबो नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे लोगोफोर बिथांनि भिडिअआवहाय 2 लाख प्लास भिउसआ थाबैनो फैयो आरो नोंथांमोना नेक्स्ट पार्टफोरखौ थाबैनो नुनो मोनो दे लोगोफोर लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे खाथियाव थानाय बेलनि नटिफिकेसनखौबो अल प्रेस खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे लोगोफोर नोंथांमोना भिडिअफोरनि गोदान नटिफिकेसनफोरखौ थाबैनो मोननो हायो दे लोगोफोर लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि नायाखै अब्ला थाबैनो रिंसार ब्रह्मा इउट्युब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर